बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला आमगुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय साउथ गान्दाबिल गामियाव दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला दा बे साउथ गान्दाबिल गामिनि NLC चार्चआ बेबायदिनो फैयै फैयै गायसनजेननायनिफ्राय लानानै दिनैसिमावहाय 100 बोसोर जाफैबाय 100 years दा बेखौनो लोब्बा लाखिनानै बिथांमोननि गिर्जाया बेबायदिनो गाजा गोमजायैहाय सेन्टेनारि जुबुलि खुंनाय जादों दा बे सेन्टेनारि जुबुलियावनो आङो माबायदि जालांदों होननानैहाय नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एक्सप्लर खालामनानै देखायनो सानदों दा बेनिखायनो जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो दा बिथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो हागोन दिनैनि दिनाव बिथांमोननि प्रग्रामा माबायदि जालांदों अब्ला नायलांनो हागोन दा नै बिथांमोननि फार्स्ट स्टार्टिंआवहाय गिर्जाया बेबायदिमोन नै थोरिनि नावमोन ओमफ्राय दा बेबायदि बिराद मोजां मोजां सेल्फि पइन्टफोर बानायनानै दोनदों नै बेयावबो मोनसे सेल्फि पइन्ट बानायनानै दोनदों ओमफ्राय नै बेनो जादों जाहैबाय नांगल भाङा दै ओमफ्राय बेजों लोगोसे नै बैयावहाय जोबोर मोजाङैहाय मोनसे बेफोरबायदि डेक'रेसन खालामनानै दोनदों 100 yearsनि 100 बोसोर जानायनि बेफोरबायदि गान्दाबिल चार्च NLC आरो बेबायदि ओमफ्राय नै थिग बेबायदिनो बे दैया ओरैहाय सौदों आरो नै नायनानै लादो नोंथांमोना ओमफ्राय नै गिर्जाया नैबे आरोना ओमफ्राय ओरैबायदि हाबसनखादों ओमफ्राय थेवबो नैबे गिर्जाखौ लाङाखै आरोना गेजेराव दोनदों बेबायदि आरो ओमफ्राय नै मेन प्रग्रामखौहाय नैबेयावहाय बेबायदि स्टेज बानायनानै पालन खालामनाय जादों बा खुंनाय जादों आरो ओमफ्राय माखासे डेक'रेसन खालामनायफोरखौ आं देखायनो थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांदो मा मा नैबेबो मोनसे गिर्जा आरो नै फार्स्ट स्टार्टिंआव बेबायदि जानांगौमोन बेनिफ्राय बिथांमोना नै बेबायदि मडेल लुदों आरो थिंनि न' इन्जुरफ्रा जादों जाहैबाय बेबायदि थिंनिनो नै नायनानै लादो ओमफ्राय बेनिफ्राय नै बेबायदि लुनो हादों आरो बिथांमोना दा दै जेरावनो आरो दैनि रुगुं ओमफ्राय गेजेराव दोनबाय आरो गिर्जा न'खौ दैया ओमफ्राय नै फार्स्ट स्टार्टिंआवहाय बिथांमोननि बे ओनसोला गामिया गान्दाबिला मथा मथि गान्दा दुगैग्रा बिलो दंमोननो दा बेबायदि गान्दाखौहाय हानि ओरैबायदि मोजां दानानै दोनदों आरो जाय बिथाङा बेखौहाय दादों आर्ट खालामदों बिराद मोजाङैनो बानायदों आरो दा नै नायनानै लादो बेबायदि गान्दा दुगैग्रा बिलो दंमोन आरोखि बिथांमोननि बे गान्दाबिल गामियाव दाबो दङ साहाथिंजाय दा नायदो नै नांगल भाङा दैया ओरै फैनानै ओरैहाय उल्थासो सौलायबावबाय नै ओरैबायदि हाबसनबाय ओमफ्राय नायदो नै गिर्जाया नैबेयाव दं आरो नैबेनो गिर्जाया ओमफ्राय बे गिर्जाखौ लाङाखै आरो गोबाव बोसोरसै बोसोरब्रै बोसोरबासो जाबाय खोमा बेबायदि सौनानै ओरैहाय दैया उल्था खालामलायनानै दोनबाय ओमफ्राय थेवबो नैबे गिर्जाखौ लाङाखै आरोखि दा बिराद मोजां मानो होनना बुङोब्ला इसोरा अननानै दोनदों बे गिर्जाखौ मानो होनना बुङोब्ला गोबां मानसियानो बे गिर्जानि थाखाय मोदै फसरदोंबो जानांगौ दा बिनिखायनो नैबे गिर्जाया दं आरोना इसोरनि अननायाव ओमफ्राय दा थिग दिनैहाय बेबायदिनो बिथांमोना गाजा गोमजायैहाय गल्डेन जुबुलि खुंदों दिनैनि दिनाव नै बेफोरबायदि बेदर नै बेदरा बेयावबो दङ नै बिराद गोबां अमा बेदर ओमफ्राय नै ओरै सिथारगासिनो दङ बुथारगासिनो दङ दाउ बेदर नै नै फुरा होदों आरो दाउआ लकेल गोजा ने औ आदसा बेबायदिनो ओमफ्राय टटेल खय घर दं आदा 42 घर ने दायो आङो साउथ गान्दाबिल NLC चार्चनि मानगोनां फालक आदानिफ्राय मिथिनानै लानोसै जे दिनैनि नोंथांमोननि बे साउथ गान्दाबिल NLC चार्चआ गाजा गोमजायै सेन्टेनारि जुबुलिखौ खुंनाय जादों बिनि सोमोन्दै फंनैसो मिथिहरनो थाखाय खावलायनाय थाबाय जोङो 1923 सननि जुलाइ दाननि 1 अक्ट'आव साउथ गान्दाबिल गिर्जाखौ गायसननाय जादोंमोन बिनि गेजेराव गोबां बोसोर बारलांनायनि गेजेरावहाय जोङो दिनै 2023 सनसिमाव 2000 फरायनो मोननायखाय जोङो इसोरखौ बाख्नायो जोङो इसोरखौ बेबायदि खुलुमनो मोननाय खाबु जोंनि गोबां दुखु
गोबां सैसोनानै गोबां जोंनि सातजालाफोर दंब्लाबो बेफोरनिफ्राय गासैनिफ्राय जोंखौ बायख'बोनानै दिनैनि बे 100 बोसोरसिम जोंखौ बेबायदि इसोरा खांबोनायखाय जों इसोरखौ बाख्नायो दा बेबायदि जोङो खुंफुंनो मोननायनि थाखाय जोङो इसोरखौ हामबाय होनो जोंनियाव रंजानाय दङ बेबायदि जोङो गान्दाबिल मण्डलिनि जानानैहाय ओमफ्राय ओरैनो नोंथांमोननि बे NLC चार्च साउथ गान्दाबिलाव ओरैनो न'खर हिसाबै न'खर बैसेसो दङ जेनेबा जोंनि साउथ गान्दाबिल मण्डलिनि सिङाव जोंनि न'खरफोरा गासै दा बर्थमान 43 न'खर दङ 43 न'खर आरो सुबुं सानखोआ गासै जोंनि मण्डलियाव दङ 195 सुबुंफोर दङ ओमफ्राय ओरैनो दिनैनि दिनाव सेन्टेनारि जुबुलि बेयावहाय चिफ गेस्ट हिसाबैहाय सोर फैनाय जादों जेनेबा जोंनि बे जुबुलिनि थाखाय जोङो खाथिनि आलासिखौनो जों सायख'नानै लानाय जादों सुलेन नार्जारि बियो बिशप जों बेखौ सायख'नानै लानाय जादों ओमफ्राय खाथियाव नुनो मोनदों बेफोरबायदि गान्दा बायदिसिना डेक'रेसन खालामनानै दोनदों बेखौ मा उद्देश्ययै खालामनानै दोननाय जादों जेनेबा 1923 सिगां सोनाब बेंगलनिफ्राय ख्रिस्ट'खौ फोथायारिफ्रा रायजो जानो गान्दाबिलाव फैदोंमोन आरो बे रायजो जानाय फैनाय समावहाय बे ओनसोला मैदेर मोसा लख्रा गान्दा बेफोर बायदि बायदि जुनारफोर दङमोन आरो बे गान्दाबिल होननाय गामियाव ओरैबायदि मोनसे सोमोनांथाव जायगा दंमोन बिलो बेयावहाय सानथ्र' हायै बायदि बायदि रोखोमनि नाफोर थायोमोन आरो बे बिलोआवनो हाग्रानि जुनारफ्रा दै लोंफैयो हाग्रानि गान्दाफ्रा दुगैफैयै दै लोंफैयोखाय बे गामिखौ गान्दा बिलो होननाय जादों आरोखि बिलोआव गान्दाया लोंफैनाय एबा दुगैफैनायखाय गान्दा बिलो दा नोंथांमोना निस्सय खोनाबाय दा बेफोरबायदि हाग्रानि जुनारफोरा बे गान्दाबिल होननाय गामियाव प्रथमाव बेफोरबायदि दुगैफैयोमोन दा बे हिसाबैनो बिनि नेरसोन हिसाबैहाय बे गामिखौ गान्दाजोंनो लोब्बा लानानै गान्दाबिल दोननाय जादों नङा होमबा आदा ने दा गोजोननाय थाबाय आदाया बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय दा नायनानै लादो नै बेफोरबायदि आरो